माने revenue village, forest village, FRC village आरो लोगोसे माने कामरुप, दरं, नलबारि, बरपेटा, धुबुरि, बङाइगाव खोलाहा थानाय जि 95 डिस्पुटेड भिलेज बेखौबो सोसननायनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावगोन होननानै खोथा होदों। आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारी बिथाङा बाउन्डारि कमिसननि बिटिआरनिबो सासे गोख्रों सोद्रोमा, एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो गासै मिरु एबसु, क'क्राझार जिल्ला एबसु, दख'रा आफाद आरो फरायसा फरायसुलिनि बाहागो लानायजों मोनाबिलिनि समाव हरखाबैब्लाबो जों मोनसे स्पेसियेल हाबाफारि जों लादों। आरो बे हाबाफारियानो जाबाय बड'फा चिलड्रेन पार्कआव थानाय बड'फानि जि माने मुसुखा, बे मुसुखायाव जोङो बड'फाखौ मान होनानै जों बिबार बावदों आरो बिथांनि सोरगोआरि जि जिउमानि आलो गोजोन आरो अराय बर' फिसाफोरनि सायाव बिथाङा जाहाथे गोख्रोङै आरो राफोदै थांना थानायनि थाखाय जोङो बोर सारस्रि हरो, बिनि थाखाय जोङो आर'ज गाबदों। आरो लोगोसे आनान गसाइनियावबो जोङो बोर बिदों जे दिनै मोनसे जोंनि स्पेसियेल जोंनि जि सान, बे साना जाहाथे मोगथाङाव मोजां सान हिसाबै जाहाथे जाफुंसार महर मोनो। आरो बेखायनो जों आलारि बाथि फोजोंनाय आरो केन्डेल लाइट जोङो बेयाव खालामदों। बाथ्राया जाहैबाय जे थांनाय 29 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो 27 आगस्टआव एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफाद इउनाइटेड एक्स एनडिएफबि फराम जोङो जथायै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोङो स्पेसियेलि सावरायदों बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव। आरो बिथाङा खोथा होदों जे बिटिआरनि जि मोनसे मेजर दफा दङमोन 3.1, बे 3.1 गामि सोसननाय आरो गहपुरसिम सिमा बारायनाय, बे बाथ्राखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय। आरो खोथा बायदियै मैया आसाम एसेमब्लिनि जि मोनसे जि बाजेट माने जि मोनसे एसेमब्लि सेसन सोलिबाय थादों, बे एसेमब्लि सेसननि गिबि सानावनो अन रेकर्ड बिथाङा हाउसनि गेजेराव मोननै बाथ्राखौ स्पेसियेलि रायखांदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा 2020 27 जानुवारिनि बे एकर्ड बायदि 3.1 गहपुरसिम जि सिमा बारायनांगौ, सनितपुर आरो बिश्वनाथनि गामि सोसननांगौ, बेखौ मावफुंनाय जासिगोन। आरो लोगोसेनो कार्बि आंलंआव थानाय बर' फिसाफोरनि जि गोलाव समनि जि दाबि, एबसुनि आरो बर' रायजो राजानि दाबि, एसटि हिल मर्जादा होनांगौ बर'फोरखौ, आमरि कार्बिखौ एसटि प्लेन मर्जादा होनांगौ, बेखौ होनो थाखाय सरकारा खामानि मावगोन, बे बाथ्राखौ अन रेकर्ड मैया बिथाङा फोरमायदों। आरो खोथा बायदियैनो दिनै आसाम एसेमब्लि जादों आरो लोगोसे दा नैबे समाव आसाम केबिनेट सोलिगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि सोमावसारग्रा आफादजों सावरायनाय बायदियै बाउन्डारि कमिसन बिटिआरनि जे एकर्ड बायदियै दानाय, बे कमिसननि रिकमेन्डेसन बायदियै गिबि फेसाव 71 भिलेजनि सायाव जोङो गोथौयै गुवारै सावरायनाय जादों आरो गासै बिथिंखौ लानानै तन्न तन्नै जोङो रोखायै सावरायनाय जादों। आरो बे 71 भिलेजनि सायाव नायबिजिरनानै दिनैनि आसाम केबिनेटनि गेजेरजों 41 गामिखौ बाउन्डारि कमिसना रिकमेन्ड खालामनायनि गेजेरजों सुनितपुर आरो बिश्वनाथ गहपुरसिम बिटिआरनि गामि एडमिनिस्ट्रेट भिलेज बिटिआरआव इनक्लुड खालामनायनि थाखाय केबिनेट मर्जादा होगोन, बिनि उनाव नटिफिकेसन ओंखारगोन। आरो बिनि थाखाय दिनै जोङो इसोरनियाव आर'ज गाबदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो माने बिथांनि मुसुखायाव जोङो माने आलारि बाथि फोजोंनानै जों बिथांखौ मान बावदों। आरो बे स्पेसियेल हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बड'फानि जि सिमां दंमोन संकस्त सदिया, बेखौ गहपुरसिम लांनायनि जि एजेन्डा, बड'लेण्ड बा बिटिआरनि सिमाखौ बारायनाय आरो बर' कसारि काउन्सिल जि गोदोनि निलाचल दानि बिकेडब्लिउएससि बेखौ गामि नटिफिकेसन खालामनाय, कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि एजेन्डा, बे गासैखौबो संबिधानिक भाबै मावफुंनायनि जि प्रक्रिया, बे जिहेतु आराम्भ जाबाय। आरो बे आसाम केबिनेटआ जाहाथे मोगथाङाव जाहाथे जाफुंसार महर मोनो, मोगथाङाव बर' रायजो राजानि सिमाङा जाहाथे जाफुंसारो, बेखौनो जोङो मोजां हास्थायनानै इसोरनियाव जों आर'ज गाबनायजों लोगोसे आसाम केबिनेटखौ जोङो दिनै बरायनायजों जोंनि जि मोनसे गोलाव समनि जि मोनसे हास्थायनाय लुबैनाय, बे मोगथाङाव मोजाङै जाफुंसारथों। दिनै जोङो बेखायनो बेयाव गेदारिं जादों। आरो बे जि प्रक्रियानि गेजेरजों गिबि इनिसियेटिभ हिसाबै 41 भिलेजआ बेयाव माने नटिफिकेसन जागोन। जोंनि रायलायनाय बायदियै 15 अक्ट'बरनि सिगां रिमेनिं माने 71नि आद्रा थानाय गामिया नटिफाइ जागोन आरो फेस मेनाराव नभेम्बर, डिसेम्बर बेबायदि सोसनलांनायनि थाखाय 400 500 जिखिनि गामि दङ सुनितपुर बिश्वनाथआव माने revenue village, forest village, FRC village आरो लोगोसे माने कामरुप, दरं, नलबारि, बरपेटा, धुबुरि, बङाइगाव। खोलाहा थानाय जि 95 डिस्पुटेड भिलेज, बेखौबो सोसननायनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावगोन होननानै खोथा होदों। बे प्लेटफर्मनिफ्राय बे मोनसे गिदिर इनिसियेटिभखौ लानानै बिथाङा मावफुंनायनि थाखाय जि प्रेक्टिकेल महर होनायनि जि इनिसियेटिभखौ बिथाङा जि लादों, बेनि थाखाय जों धन्यबाद बावदों। आरो बिटिआर काउन्सिलनि मुरब्बि सिएम प्रमद बर' बिथाङा बे गासै प्रक्रियाखौ सरकारनिसिम लाना थांनानै गाव काउन्सिल सरकार आरो आसाम सरकार जि मोनसे इनिसियेटिभ लाबाय, बिथांखौ धन्यबाद बावदों। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोना बिटिआर एकर्डखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय जि मोनसे स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जइन्ट मोनसे एफर्टआव बिथांमोना गोसो गुदुङै हाबा मावदों, बेनि थाखायबो जों धन्यबाद बावदों। दा बे जोंनि जागायजेननाय। गोबांनियाव गोबां माखासे सोंलु, गोबां माखासे दिनै माने केबिनेटआव मर्जादा मोननायनि उनाव गोबां कुइसन थानो हानाय जे जोंनि गामिया हाबगोन ना हाबा, जोंनि ओनसोला हाबगोन ना हाबा, बा बेखिनिल' मानो जाखो? दा बे मोनसे बिगिनिं इनिसियेटिभ आरो बे दरजाया गेवनाय लोगो लोगो फेस मेनाराव बेयो हाबाफारिया जागोन। बाउन्डारि कमिसना अलरेडि गासै गामिफोरनि हिसाब निकासखौ, तथ्य पातिखौ लाजोब्बाय। आरो फेस मेनाराव जिहेथु माखासे इन्टारनेल आरो क्रिटिकेल इसुफोर थाबाय, दा बेखायनो फेस मेनाराव रिकमेन्डेसननि गेजेरजों नटिफिकेसना फैबाय थागोन। बे खोथाखौ आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा स्पस्तयै बुंदों। बाउन्डारि कमिसनाबो स्पस्तयै खामानि मावगासिनो दङ आरो एबसुनि जाय मेम्बार खोरोमदाव वारि बिथाङाबो बाउन्डारि कमिसनाव पजिटिभलि रल प्ले खालामनानै खामानि मावगासिनो। दा बेखायनो जों मिजिंथिदों, दिनैनि जि बिगिनिं, बियो 100% बियो जोंनि थाखाय नङाब्लाबो, नाथाय बे मोनसे बिगिनिं इनिसियेटिभ। गहपुरसिम एक्सटेनसन जानायनि जि मर्जादा, बिटिआर काउन्सिला जे गहपुरसिम सहैसिगोन। दिनैनि समाव बियो सेटेलाइट मेनाराव बियो इनक्लुड जागोनब्लाबो, लासै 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 बे खाथि खाथि साखाथियाव थानाय गामिफोरा जेला कभार आप जागोन आरो फुल फ्लेजेड कन्टिगुवास मेनाराव दिनै माने बिटिआरनि बाउन्डारिया गहपुरसिम माने एक्सपान्ड जागोन। जोंनि ओनसोलनि माने दिनैनि 40था समस्तिया 60था समस्तियाव मर्जादा मोनगोन। दिनैनि मोनबा जिल्लाया सय आठथा जिल्लायाव मर्जादा मोनगोन आरो जोङो मोनसे गुवार आरो गोलाव ओनसोलखौ लानानै बिटिआर बा सिक्स सिडुलखौ एडमिनिस्टार खालामनो हानाय बे खमथा, बे एडमिनिस्ट्रेटिभ, बे एक्जिकिउटिभ, लेजिसलेटिभ आरो गासै फाइनान्सियेल पावारखौ मोननायनि जि मोनसे प्रक्रिया, बे फाइनालि मोनसे मर्जादायाव थांसिगोन। आरो फैबाय थानाय नभेम्बर डिसेम्बराव जि लास्ट माने नैबे सरकारनि पार्लियामेन्ट सेसन जागोन, बे सेसनाव बिटिआर जि सुक्तिनि सायाव जि माने एमेन्डमेन्ट लाबोनानै बेखौ एक्ट अफ पार्लियामेन्ट, आयेननि मर्जादा बा आयेनारि संबिधाननि मर्जादा होनांगौ, बिनि थाखायबो जोंनि खामानिया सोलिगासिनो दङ। आरो बिनि गेजेरजों बिटिआर सुक्तिखौ आयेन भाबै सिक्स सिडुलनि बे माने बेन्दोंआव मर्जादा होनायनि गेजेरजों गासै बिथिंखौ जोङो मोनफुंनायनि थाखाय हाबा मावगोन। बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसननि थाखाय जोङो हाबा मावनायनि थाखाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो गामि नटिफिकेसनाबो गोख्रैनो जागोन। कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि मर्जादाया, बेखौ लानानैबो माने जोङो सावरायबाय थादों। आरो गोख्रैनो सिएम बिथाङा भारतनि नखर मन्त्रि बिथांजों स्पेसियेल पलिटिकेल लेभेलनि डिसकासन खालामनायनि थाखाय जोंनो खोथा होबाय। आरो बे गासै बाथ्राखौनो जों दिनै मोनसे गोजोननाय, मोनसे गोग्गानाय आरो बे सुक्तिनि मोनसे देरहासारनाय बिगिनिं इनिसियेटिभ हिसाबै मेजर जिहेथु दफा दङमोन जे गामि सोसननाय, सिमा बारायनाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि मर्जादा, बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन आरो समस्ति दानाय, बे जोंनि मोनसे पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल जि प्रभिजन, बे फाइनालि मोगथाङाव जाफुंनायनि लोगो लोगोनो जोंनि जि बे एकर्डनि जि मर्जादा, बे बेसेबांबा गोजौआव आरोबाव स्टेटास मोनगोन होननानै जोङो गोसो फोथायो आरो गोसो गोरबोजों जों बरायो। जों डेफिनेटलि बिथाङा टुइटारनि गेजेरजों, फेसबुक, वाट्सएपनि गेजेरजों आरो बिथाङा प्रेस मिट खालामनानै बे बाथ्राखौ फोसावगोन बा बे केबिनेटनि जि डिसिसन, जाय बिथांमोना कनसार्न मन्त्रि, बिथांमोना प्रेस मिट खालामनानै बेखौ फोसावगोन। आरो खोब गोख्रैनो दिनैनि आसाम केबिनेटनि जि माने केबिनेट डिसिसन, बेयो जोंनि माने निउसाव बा मोगथाङाव बेयो फैगोन। दा बेखायनो बे समाव जोङो बे केबिनेटनि जाफुंसार महर मोननायखौ लानानै जों दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय आरो केबिनेटखौ जों बरायबाय।